जों दा थांगासिनो दङ अपारेशनाव ओमफ्राय मोनसे जाथाय जागासिनो दङ जोंनि बर'फोरनि गेजेराव नेरसोन आरो लीना बसुमतारी बिथांमोननि गेजेराव जानाय जाथाय आलायारन थियेटारजों जानाय जाथाय दा बेनि सायाव गोबां मानसिफोरा कमेन्ट बक्सआवबो बुंहरदों फैसाखौ हरनांगौ बेबायदि हरनि समाव खस्थ' बिदिनो फाव दिन्थिनानै फैसा हरालासिनो बोरै जानो बायदि बायदि कमेन्ट हरदों आरो ससियेल मिडियाआव आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रा बिदि बुंदों गावनि मोननो गोनां जायबा मोन्थाय बेखौ हरनांगौ होनना बुंदों आरो दा बेनि सायाव लीना आरो नेरसोन बसुमतारी बिथांमोना कर्टआवबो केस होनाय जाखाबाय होनना बुंदों आयेननि राहा लानाय जाबाय होनना बुंदों दा बेनि सायाव लीना बसुमतारीया मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनाखाबाय बांसिनानो अब्लाबो आं ससे देखायनानै नायबानो जाबाय दिनै जोङो आलायारन थियेटारनिफ्राय फैनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै जों जितु एग्रिमेन्ट खालामनानै थांदोंमोन बिदि गासैबो जाजोबासै आरो जोंखौ फैदों खारखुमादों आरो फैसा लानानै खारदों एडभान्स लानानै खारदों बिदि फोसावदों नाथाय बेबा नंखाय बाथ्रा जों फैनायनि समाव जोंनि जितु बिगोमा बिथांखौ जोङो खोन्थानानै बा फनाव रायलायनानै फैनाय जादोंमोन आरोना बियो बिथांनि आखायावनो दंमोन जोङो जे थियेटाराव थांगोन ना न'आव फैगोन बेखौ बिथांनि आखायावनो होनाय जादोंमोन आरो जों डिसिसन लानो थियेटारनि सोद्रोमाया नोंथांमोन सानैल' ना आरो गुबुनाबो बेफोरबायदि जाथाय भुगिनो गोनां जादों दिनै जों जि खालि न'आव थालांनाय जादों बै सानखालि जोंजों लोगोसे साब्रैमोन आरो साब्रै जों थालांनाय जादों आरो मेन जाहोना मानि थाखाय नोंथांमोना थियेटारनिफ्राय ओंखारबोदों दिनै जोङो आर्टिस्ट हिसाबै सासे आर्टिस्ट हिसाबै जोंखौ बिसोरो आर्टिस्ट बायदि नोजोरै नाया गाज्रि बेबहार खालामदों आरो पेमेन्टखौथ' जोङो सम बायदियै मोनाखै 1 मास 2 मास गाहाम जुदि मोनालासिनो थायोबा जों बोरै सोलिनो जों बेयाव हाबनाय लोगो लोगोनो जोंहा बेलेग खामानि जेबो थाया जायो जों बेहायनो जोङो रिहार्सेलनिफ्राय हमनानै ला जों 4 मान्थ गाहाम जाबायमोन थानाया 4-5 मान्थ जाबाय स' जोंहा जेबो बेलेग खामानि गैया बेलेग इनकाम गैया जायो जों बोरै सोलिनो बिदिहाय जेनेबा जोंनि मोननांगौखौ जों मोनाब्ला जोंनि खस्थ'नि फिथाइखौ जों अभियसलि टाइमाव लुगैखागोन जों बोरै सोलिनो जुदि मोनाबा दिनैनि समाव दासो नोंथांनि सिगनेचार गोनां बा नेरसोननि सिगनेचार गोनां मोनसे डाटा देखायदों नोंथांमोननि पेमेन्टआ क्लियार होननानै बे मा मोननांगौ पेमेन्टखौ जेरैबायदि एग्रिमेन्ट जादों बेफोरबायदि एग्रिमेन्ट बायदि नों मोननांगौखौ मोनदों ना मोनाखै नोंसोर मोननाय जायाखै बेनिखायनो जों दिनैहाय आयेनजों बिजिरनो नागिरदों आरो बेसेबांसो गोबावनि पेमेन्ट बेफोरबायदि मोननांगौ थाबोदों दिनै जोङो 1 मान्थ 7 डेज जाहैबाय आरो जोंना थाबोबाय आरो मोननांगौआ नोंसोर बबे कर्टआव केस होदों बिसोरनि सायाव उदालगुरि कर्टआव नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ लीना एक्ट्रेसा मा बुंखो दा बिदिनोसै दा सोलिगासिनो दङ दा बिदिनो मा होनो बेखौ उनावसो मिथिगोन कर्टआ मा साजा होयो कर्टआ मा बुङो दा बिसोरनि गेजेराव गोरोबलायगोन ना गोरोबलाया बेबो उननि समावसो मिथिसिगोन दा बेखिनियानो लोगोफोर जों दा थांगासिनो दं नै सम जाबाय